गोरलै गोरलै बिलाइया खिलिबाय बैसागो बोथोराव मा बियो मामोनलाय जिया बमासदां न' जिया बंफांदां अनलाइन जानांगोनदांहाय बेयाव अनलाइनावसो खालामगोन नामाथाय जाहा मुथुआ भिडिअ कल खालामनानै आंनो मा देखायहरो एसे नायदो लोगोफोर आं बेयावहाय देखायगोन मोजांसो नुगोन ना नुवाथाय नेगासिनो मा समाव कल हरगोनथाय ओमफ्राय ना बैसागो बोथोरनि रावहाबो आलासि जानो लिंहराखै आंखौ सोरहाबाफोर आलासि जानो लिंहरनायबा थांनो गोसो जासिदोंमोन आं ओमफ्राय आरो रावहाबो लिंहराखै सोरहानाव थांनो नङा लोगो आलासि जासुलि मोसाखुमा फैदो नै बारियाव गिदामना मोसाखुमा फैदो एक्टिं खालामखुमादों है दाबो हरा फनखौनो नेबाय थादों आङो दाबो हराखै ओरैबायदि मोजां मोनो आङो गितखौ आं एलबामखौ बारा मोजां मोनाबाबो गितखौनो ओरैबायदि मोजां मोनो दासिम 100 बारसो जाबायदां आङो गितखौ खोनासंनाया नायनायजों खोनासंनायजों आरो फार्स्ट खोनाजेननायनिफ्रायनो बिराद मोजां मोनखानायमोन आं ओमफ्राय दा खोनासं बांसिनसो मोजां मोनग्रा जालांबाय मुथुनि कलखौ नेथ'थ' गितखौनो खोनासंबाय थाथ'नोसै दसे गुवाहाटी चारियाली जा मुथुखौ आङो भिडिअ कल खालामगोन होननानै बुंनायखाय नैबे जायगायावनो नेबाय थादों आरोना माला खालामगोन होननानै नेबाय थादों ओमफ्रायो 10 मिनिटसो जाबाय 15 मिनिटसोआनो जासिगोन कलबो हरगारलायबाय आङो ओमफ्राय रिसिभबो खालामाखै आरोना दिल्लीयाव थांनानै आंखौसो बावगारहैखो ना माखोसोथाय ओमफ्रायो रिसिभबो खालामाखै नेगासिनो र' आरो दसे 5 मिनिटसो नेबावनोसै 5 मिनिटनि उनाव खालामलाबाथाय गैला आरोना 5 मिनिट नेबावनोसै एसे मोजां मोसौ नाहैनायाव नेटबो मोनखायो नालाय बिथिंजाय मोजांहै भिडिअ कल खालामगोन होननानै साननानै फैदोंमोन नै गैया दाबो जायाखै अब्लाबो 5 मिनिट नेबावथारगोन र' खालामगासिनो नै आयौ मोद्दानसोदो नुस्रायादां न' बिलाइखौसो नुजोबस्रादों दे रिसिभ खालामदो मुथु जोलै नुबाय दे देखायहरदो जोंनो मोसानोसो लादो ना मादो नोंसोरो मोसागोन बायदि गानबायदि मोसायानो नै मुथु आंनि केमेरायाव देखायदो दै अबे नों भिडिअ कलाव देखायहरदो माखोबा हुरु मानो नांथा नुंथा नुदो नेटा क्लियार नङालै बेयाव नेटा क्लियार नङा र' नायलांबाय था देखायनो दे थाब जों बारा सम गैया मोनाबाय जोंनिथि नुदों सोर बिसोर नुदों ए सोमलिगुरनि नुदों बिजावजालि ससे मा लांदो जि लांदो
ए जोंनियाव मोननायानो औ इन्दि जि उनाव लागोन उनाव लागोन दिल्ली मा जायगायावलै बियो दिल्ली हाट नों हाग्राबारियावसो मोनबाय रुपालि फैबा हाग्राबारियाव जोङो एमान हेल' हाय खोनादोंना खोनादो लोगो मोनदों बाजै थेंक इउ भिडिअआवनो नुखागोन नोंसोरखौ नै बे बाजैयालाय मानो फैयाखै लांफैयासैबा आंखौ इलाय आंखौ नुखादों बाय बाय थांबाय नालाय फैयासै मुथुखौ नेथाबनो भिडिअ कल रायज्लायमारबाय आरोना ओमफ्रायो बारा मोजां रोखोमैबो नुहुरजोबासै नेटबो बारा मोजां गैयानो जोंनिथिंबो बारा मोजां गैया अखा हाबाय थानायजों नेटआनो बारा मोजां गैया ओमफ्रायो खावलाब खुलाबबाबो नुनानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनो जों मोसौ नायनो फैनाय ओमफ्राय मोसौ नायथ'नो मुथुजों एसे भिडिअ कल रायज्लायबाय बेखिनियानो आरोना दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दाना जों न' फारसे आवगायलांसै गय बारिनो थुदो